चिरां जिल्ला भारत भुटान सिमना बेंटल थुक्राझार ओनसोलनि साखाथियाव थानाय आइफव पिकनिक स्पटखौ बोहैथि दाननि 10 अक्ट'खालि गाजा गोमजायै बेखेवनो साखाफारा जाबाय। बेखौ बिथा खालामनानै दिनै आइफव पिकनिक स्पट खुंफुं आफादनिफ्राय खौरांगिरि मेलनि गेजेरजों गुवारै बुंथियो। नोंथांमोनखौ जोङो लिंहरनायनि गुबै खारनानो जाबाय जोंनि आइफव पिकनिक स्पटआ फैगौ डिसेम्बर मासनि 10 थारिखआव जोङो खुलिनो थाखाय लाहार फाहार खालामनाय जाबाय। बेनिखायनो जोङो बे आइफव पिकनिक स्पटखौ जोंनि कमिटिया गाजा गोमजायै खुंनो थाखाय लाहार फाहार खालामना लानाय जाबाय। बेनिखायनो नोंथांमोननि मिडियानि थ्रुयै जोङो आइफव पिकनिक स्पटनि जानानै जों बयखौबो रायजो राजाफोरखौ बै सानखालि डिसेम्बरनि 10 थारिखआव लैहोर लैहोर फैनानै बेवहाय बाहागो लाफैनो एबा नुजाफैनो थाखाय गुरैयै खावलायनाय जादों। बेखौ जोङो फुंनि 10 बाजियावनो एबा 10थासोआवनो जोङो मुंख्लं खालामनाय जागोन आरो मोनायावथ' प्रग्राम थाबाय जोंनिया। बेनिखायनो जोङो फुंनि 10 बाजियावनो जोङो खुलिनाय जागोन। बे प्रग्रामाव सिंगार हिसाबै नुजाफैगोन मोनाबिलिनि सिंगार हिसाबै फखन बर' आरो मनिसा मोसाहारि लकेलनि मोसागिरिफोरबो दङ आरो जोंहा एसे दामग्रा देग्रा दास बावैसो जोङो खोनानो मोन्दों आरो बिथांमोनाबो फैनो नागिरदों। खुलुमबाय। नोंथांमोननि चेनेलनि थ्रुयै जे जों फोसावनो मोनसिगोन दिनै बयनिसिमबो जोङो जोंनि खुलुमनाय आरो अननायखौ जासिहरबाय आरो दा जोंनि मोनाबिलि दिन्थिफुंनायाव जों लिंहरनाय जादों सिंगार हिसाबै फुकन बर' आरो मोसागिरि एक्ट्रिस हिसाबै जों दानि सर्ट मुभि गाग्रा मनिसा मुसाहारि आरो एक्टर हिसाबै दा जाखांफुनाय सेंग्रा बिग्राय ब्रह्म आरो बेजों लोगोसे लक्ष्मी ब्रह्म आरो बेजों लोगोसे आरोबाव दंबावो फुंबिलि बसुमतारी। बेफोरबायदि प्रग्राम दा बे दावराव दावसिनि बेलायाव जोङो ओरैबायदि कमिटिनिफ्राय ओरैबायदि स्ट्रं खालामगोन आरो जोंजों लोगोसे जोंनि सरकारनिफ्राय आउटफोर्सनिफ्राय जोंनिफ्राय थोजासे जोंखौ सहाय होगोन मदद होगोन बा जोंखौ माने प्रसासनजों लोगोसे बा जोंनि कमिटिजों बिराद स्ट्रिक्टयै जों माबा खालामनाय जागोन आरोखि। सुबिदाया बेनो जोंनि बे पिकनिक स्पटआव जे दैनि थाखाय अभाब गैया आरो बाहेरायाव थांनो थाखाय लेट्रिन जों बानायनाय जागोन आरो नायथावथावा बेनो जाहैबाय जोङो बटिं लाबोनाय जागोन आरो जों मिकि माउसबो लाबोनो जों रायज्लायगासिनो दङ। बे थिग जाथ'वाखै जागोन आरो बेजों लोगोसे आरो माखासे डेक'रेसन जों बानायगासिनो दङ, बानायजोबनो हायाखै आरो बेयाव दङ जाहैबाय आरो दा कनस्ट्राक्सन आरो जागासिनो दं, सोलिफुगासिनो दङ। बेयो 900 मिटार बेयो ब्रिज, बे आइ नदि ओरै थुक्राझारनिफ्राय फैनानै बेयो ओरै फाथाबारि मावफार उगुरि थांनाय लामा बे ब्रिजखौ बानायगासिनो दङ। बे बारा गोबाव नांला बे ब्रिजआ हासिगोन, बेखौ नायनो हागोन बयबो। मोजां खामानि सोलिगासिनो दं बेयाव। थांनाय बोसोराव गोबां दा जों थांलाय फैलायनि थाखाय जोङो बेब'स्था खालामनाय जाबाय, माने बास फैनो थाखाय जोङो हाबनो हानायनि थाखाय जों बेब'स्था खालामगासिनो दं, हम पाइप होगासिनो दङ। दैयाबो देग्लाय एसे मोजाङैनो सुबिदा जादों। दैया माने बांद्राय गिदिर थाखाय आगोलावथ' जों दैया गिदिर थादोंमोन खिन्थु एबार दैया एसे फिसा दङ आरो बिनि थाखाय जों हम पाइप होनो हागोन आरो जों बानायगासिनो दङ, JCB होगासिनो दं जोङो, ओमफ्राय लामाखौ जों थनथना बानायगोन आरोखि। बे खौराङा नोंथांनि थाखाय गोजोनथाव जानो हागौ। हा बायग्रा एबा मोजां साइटनि हा लाग्राफोरनि थाखाय फोसावथाय। चिरांनि दादगारि भुटान गेटनि साखाथियाव मोनसे मोजां दखरसे मियादि हा फाननायनि खौरां फोसावनाय जादों। बे हाखौ लायोब्ला फालांगि खालामनाय, हटेल लुनाय, बायदि बायदि फालांगि एबा बिल्डिं लुनानै थानो थाखाय राहा आरो आबाद मावनायनिबो राहा लानो हागोन। आबुं खौरां लानो थाखाय नोंथाङा 8638183329 आरो 9954097210 जानबुं नङाव फन खालामनो हागोन। Mary land for sale at Dadgari, Chirang near Bhutan Gate. Suitable for construction of hotel, guest house, personal home or any building or farming.
For more information, please contact mobile number 9186 381 83329. मोनसे गोनांथार फोसावनाय। बे खौराङा नोंथांनि थाखाय गोनांथि जागोन। गोनांथि खौराङा बेनोदि चिरांनि काजलगाव SBI ब्रान्चनि नांजाबनाय रोंगौथि गोनां डक्टर सुमिक देबजों लोगोसे माखासे डक्टर मोननो हानाय गंसे मोजां देहा फाहामग्रा SD क्लिनिक दङ। फै बिदिब्ला बे देहा फाहामसालियाव मा राहा मोननो हायो नायनि। डायबेटिसनि थाखाय फाहामथाय, सरासनस्रा सावस्रि फाहामथाय, बिखा बेरामनि सायाव फाहामथाय। नोंथाङा जुदि बेफोरबादि बेरामजों भुगिनांदोंब्ला काजलगाव SD क्लिनिकआव थांनानै नायजाहैनो हागोन। नायजानायनि सम फुंबिलिनि 9 रिंगानिफ्राय सानजौफुनि 1 रिंगासिम आरो बेलासिनि 5 रिंगानिफ्राय मोनाबिलिनि 7 रिंगासिम नायजानो हागोन। नोंथाङा सुलाद लानो थाखाय 7002293924 9954687336 जानबुं नम्बराव सुलाद ला।